अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, माब्लाबा नोंथाङा सानफेरदों ने मानसिनि जिउनि गुबै थांखिया मा होननानै? रां, मान सन्मान, बोलो, लोगोफोर बेफोर गासै थानायनि उनावबो सासे सुबुङा माब्लाबा सिङाव मानो लांदां मोनबावो? दिनै आङो नोंथांमोननो मोनसे सोमोनांथाव स्ट'रि खोन्थानो थांगासिनो दङ। बे स्ट'रिया सासे सुबुंनिल' नङा, नाथाय बियो जागोन जायफोरा बायग्लिनानै थानाय खोमसियाव थानाय, जायफोरा सोरां फारसे आवगायलांनो हास्थायो, आवगायलांनो सानो, बैसोर सुबुंफोरनि थाखाय जागोन। जाय सुबुङा बायग्लिनाय गोसोजों जिसु ख्रिस्टनियाव फैनो हास्थायो, बैफोरबायदि सुबुंनि थाखाय जागोन। गोबां बोसोर आवगाय मोनसे फिसा गामियाव सासे गोरलै गथ' जोनोम जादोंमोन, जायनि मुंखौ आरब होननानै मुंख'नाय जादोंमोन। आरबा साधारन नखराव जोनोम मोनदोंमोन, नाथायब्ला बिनि मिजिंफोरा गिदिरमोन। बियो सानोमोनदि धोन दौलत आरो बोलोखौ आरजिनायानो जिउनि मोनसे थांखि एबा मावनांगौ खामानि। उन्दै समावनो बियो गावनि बिमा बिफाखौ गोबां खस्थ'यै खामानि मावनायखौ नुदोंमोन। दुब्लियाव गोलोमदै बोहैहोनायखौ नुदोंमोन, बिमानि सान हर खामानि मावनायखौ नुदोंमोन। आरो बियो बै समाव गावनि गोसोआव साननानै लादोंमोन जे देरब्ला आङो गोरिबनिफ्राय धोनि जागोन होननानै साननानै लाबाय। सानफा एफा बियो देरलांबाय, फरायबाय आरो नोगोर फारसे आवगायलांबाय। नोगोरनि जोंख्लाब माख्लाब नुथायफोरा बिनि मेगनखौ सोमोनांहोबाय। बेसेन गोसा गारिफोर, गिदिर गिदिर न'फोर, बिजनेसमेनफोर, पार्टि खालामग्राफोर, बेफोर गासैखौ नुनायजों लोगोसे बियो मोनसे गोसोआव थांखि लाबाय। बेफोरनो आंनि जिउ जागोन, बेफोरनो आंनि थांखि जागोन होननानै आरबा गोसोआव साननायसै आरो थांखिखौ लानायसै। आरबा थारैनो गोबां मावख्रुबबाय, थारैनो रां खामायबाय। नाथाय सौरभनि जिउआव फैसाजों लोगोसे बिनियाव अख्रा, घमण्डी, रागाफोरा लोगोसे जाबोफाबाय एबा बांबोफाबाय। बिनि गासैबो लोगोफोरा पार्टि खालामग्रा, केबल रंजाग्राल'सो लोगोफोरमोन। लासै लासै बियो गावनि गामि, गावनि बिमा बिफा आरो बेनिख्रुइबो गोनांथिसिनथारखौबो बियो बावनो हमबाय, बे जाहैबाय इसोरखौ। माब्लाबा बिनियाव आत्माया मोनसे सोंलुखौ खालामो, मा बेनो जिउ नामा? बेबायदि सोंलुआ बिनि गोसोआव जाखाङोमोन। नाथाय बेफोरबायदि सोंलुफोरखौ बियो जुदियो गोसोआव जादों, बेखौ थर खालामाखैमोन। मानोना बिनि थांखियानो बेनोमोन जेरावहाय गोबां धोन दौलत, मान सन्मान आरो शहरतफोरखौ जों बिथाङा मोनो, बेनो बिनि थांखिमोन। सानसेखालि हरखाबै बिजनेस मावनायाव लकसान जादोंमोन। बिनि उनाव बिनि लोगोफोरा सासेनि उनाव सासे बिखौ नागारनानै थांदोंमोन। जेब्ला सिपियाव फैसा दङमोन, बेंकआव फैसा दङमोन, अब्लाना गासैबो लोगोफोरा लोगोसे दंमोन। जेब्ला आरबहा खैफोद फैबाय, थाखा फैसा गैयै जाबाय, गासैबो लोगोफोरा नागारलांबाय, गासैबो लोगोफोरा बिखौ नायफिनाखैसै। आरबनि जिउआ खोमसि फारसे आवगायलांनायसै। बयबो बिखौ नागारजोबनायखाय बियो हारसिं जाबाय, मोनाव उन्दुनो हायै जाबाय। फेग्लुंग्रा बेसाद मुवाफोराव सान्तिखौ नागिरबायनो हमबाय, नाथाय गासैबो एरैनो जेरावबो सान्तिखौ मोननो हायाखसै। बै समाव बियो साननो हमनायसै, आंनि जिउनि मावख्रुब बायनायनि फिथाइया बेनो नामा होननानै गोसोआव साननायसै। मा आङो दुखुथियायाव थानांनो थाखायनो जोनोम जादों नामा? बेबायदि होननानैबो सानबावबाय। सानसेखालि मोनाव जेब्ला बियो लामायाव हारसिं जिरायनानै दङमोन, बिनि मेगननिफ्राय मेगन मोदै गबाय थादोंमोन। देट मिन्स बियो गाबबाय थादोंमोन। अब्लाना सासे बोराय मानसिया बिनि साखाथियाव फैबाय। बोराय मानसिया सोंनायसै, बिसाज्ला मा जेंना जादों? बेबायदि होननानै। आरबा बै समाव गाबनानै बुंनायसै, आंनियाव गासैबो दङमोन, नाथाय आं दिनै जेबो गैजायै जानानै दङ। ना लोगोफोर दं, ना रां दं, ना सान्ति, ना रंजानाय दं। गासैबो गैलिया, गासैबो आंखौ नागारलांजोब्बाय। गासै बाथ्राखौ बोराय मानसिनो खोन्थानायसै। बै समाव बोराया मिनिस्लुनानै बुंनायसै, बिसाज्ला जानो हागौ नोङो गोरोन्थि जायगायाव धोन दौलतखौ नागिरदोंमोन। सैथो धोन दौलत एबा खाजानाया राङा नङा। सैथो धोन दौलत एबा खाजानाया जिसु ख्रिस्टआसो। बेबायदि होननानै बै बोराय मानसिया आरबखौ बुंनायसै। बै समाव आरबा बे बाथ्राखौ खोनानानै सोमोनांबाय आरो सोंफिननायसै, जिसु ख्रिस्टआ? बेबायदि होनना बोराया फिननायसै, औ बिसाज्ला, नंगौ, जिसु ख्रिस्टआनो सैथो धोन। इसोरनि बोसोनाबो बेखौ बुंदों। बे जाहैबाय माथाइनि 11:28 सिरि। ओ मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर
बाननांनानै मेंनायफोर, नोंसोरो आंनियाव फै, आङो नोंसोरखौ जिरायहोगोन। माथाइनि 11:22। बे गासै बोसोननि ओंथिखौ बै बोराय मानसिया बै आरबनो बेखेवनानै होनायसै। बै मोनाखालि गिबि खेबनि थाखाय आरबा हान्थु खरायनानै आरज खालामनायसै। बिनि गोसोआ बायग्लिबायमोन आरो बायग्लिनाय गोसोखौनो इसोरा गोबां मोजां मोनो। आरबा बै हरखालि गिबि खेबनि थाखाय गाबै गाबै आरज खालामदोंमोन। बियो बुंदोंमोन, "अ इसोर, जुदि नों दङब्ला अब्ला नों आंखौ हेफाजाब हो। आं बायग्लिबाय, आं मेंबाय, आं जेनबाय, आंनो गोदान जिउ नांगौ।" बेबायदि होननानै बियो आरज खालामबाय। बिनि आरजआ गोसो गोरबोनिफ्राय गाबनायजों फैनाय आरजमोन। मानोना लिरनाय दङ, फोरबोआ गोहो गैयैफोरनि साखाथियाव दं, बियो गोसो गेब्लेनायफोरखौ बासायो। गितफोर 34:18। बै हरखालि बियो गोसोआव मोनसे गोबां गोजोननायनि मोन्दांथिखौ मोननो हादोंमोन। गोसोआव मोनसे सान्थिया फैदोंमोन। जेरैहाय सोरबा बिनि फाफ्लिनिफ्राय गोबां अजनखौ रेजें खालामना होनाय बायदि बियो मोनबाय। बिनि उननि सानाव फिन बियो आरोबाव बै बोराय मानसिखौ लोगो हमबावनायसै। बोराय मानसिया आरबनो बाइबेल होनानै बेबायदि बुंनायसै, "बेखौ फराय बिसाज्ला, बियो नोंनि आत्माखौ गोथां खालामगोन।" बेबायदि बुंनानै बोराया आरबनिफ्राय गोजान जालांनायसै। आरो थारैनो आरबा लासै लासैयै बेबायदिनो बाइबेलखौ फरायनो हमजेननायसै। जेब्ला बियो बाइबेलखौ फरायजेनो बियो जेबोखौनो बुजियाखैमोन। जेब्ला बियो जहननि 3:16 फरायदों, "मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय, बिखौ जाया फोथायगोन, बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन।" बे बोसोनखौ फरायखांनायनि उनाव आरबा गाबनायसै। बियो साननायसै, मा थारैनो इसोरा आंखौ एसेग्राब अनोना? मानोना आंथ' पाप मावबाय थायो, मानोना आंथ' पापावनो दङमोन, इसोरा आंखौ एसेग्राब अनोना? बेबायदि होननानै गोसोआव साननायसै। आरो बै साननिफ्राय बिनि गोसोआव मोनसे सोलायनाया जागायजेननायसै। बियो आरज खालामनो हमनायसै। गोरलै गोरलै एबा गुरै गुरै सोदोबनि गेजेरजों, जेरैहाय सासे बिसाज्लाया एबा उन्दै गथ'आ जेरै बिफाजों रायज्लायो बेबायदि रायज्लायनो हमनायसै। लासै लासै बियो जौ लोंनायखौ नागारबाय, गाज्रि लोगोफोरजों लोगो जानायखौ नागारबाय। नाथाय गोबां बिसयावनो नाजानाया दासिमबो दङमोन। आरबा थांखिखौथ' लादोंमोन जे थारैनो इसोरजोंनो थाबायनोसै बा इसोरजोंनो सोलिबाय थानोसै होननानै। नाथाय दुथां सैताना बिखौ गोबां खेब खोख्लैफिननो नाजादों। बिनि आगुनि लोगोफोरा फिन फैफिनदों आरो बुंफैदों, "फै, आगोलनि बायदि जोङो थांनानै जौ लोंहैनि, पार्टि खालामहैनि" होननानै। बेफोर गासै बाथ्राफोरखौ खोनानानै आरबनि गोसोआव मोनसे गोनो गोथोआ फैफिनदोंमोन। नाथाय बै समाव बियो जिसु ख्रिस्टखौ गोसोआव लाबोदों एबा गोसोखांदों। आरो बै समाव बुंनायसै, "आङो गोदोनि पुराना आगुनि आरब नंलिया, आं दायो गोदान जाबाय, गोदान दाजानाय, आङो आरब जाबाय" होननानै बियो लोगोफोरनो फिननाय होनायसै। आरो बै समाव बियो 2 करन्थियानि 5:17 गोबां गोसा गोसायै फरायनायसै। जेब्ला सासे मानसिया ख्रिस्टनियाव खौसे जायो अब्ला बियो गोदान जायो, गोजामा थाङो, गोदान जायो। बे बोसोनानो आरबनि थाखाय मोनसे ढाल जाबाय, रैखाथि होग्रा जाबाय। लासै लासै बिनि जिउआ ओरैबायदि सोलायलांबाय जेरावहाय गोबां मानसिफोरानो बेखौ नायनानै सोमोनांनो गोनां जादों। गामिनि मानसिफोरा बुंनो हमबाय, "बियो बै आरबानो नङा ने, जायहा मोनसे समाव घमण्डी, अख्रा, रागा गोरामोन आरो जौ फाग्लामोन? दिनै बियो माबायदि दद्र आरो दलद थाग्रा जाखो?" होननानै गोबां मानसिफ्रा सोंनो बुंनो गोनां जाबाय एबा सोमोनांबाय। बिमा बिफाया गाबै गाबै बुंनायसै, "बिसाज्ला, नों जोंनो बयनिख्रुइबो देरसिन गिफ्ट एबा उपहार एबा बान्था होबाय। बेनो जाबाय नों जे इसोरखौ नाजावनानै लाबाय, बेनो बयनिख्रुइबो जोंनि थाखाय गेदेरसिन बान्था" होननानै बिमा बिफाफोरा गाबै गाबै बुंनायसै। बियो गावनि गामियाव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे आरजनि सभा एबा आरजनि फारिलाइबो खालामनायसै। बियो बै फारिलाइयाव गावनि जिउनि जारिमिनफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरनो खोन्थानायसै। "आंनि फंबाय आरो बिनानावफोर, जुदि जिसु ख्रिस्टआ आंखौ सोलायदोंब्ला बियो नोंखौबो सोलायहोनो हागौ।" बेबायदि बुंनानै सेंग्रा सिख्लाफोरखौ आरबा थुलुंगा होनायसै। आरबा गोसोआव थि खालामनानै लाबायदि जे जिउ थासान्दिम इसोरनि खामानि मावसिगोन एबा इसोरनि खामानिखौ मावलांबाय थागोन होननानै। बियो बाइबेलखौ फरायबाय आरो इसोरनि गासैबो बोसोनफोरखौ गोथौयै अध्ययन एबा देहेन खालामनायसै। सानसेखालि बियो बे बोसोनखौ फरायदोंमोन। बे जाहैबाय माथाइनि 9:33। अब्ला जिसुआ गावनि चेलाफोरखौ होनदों, "आबादा गोबांथार, नाथाय मावग्राफ्रा इसेल'।" बे बोसोनखौ फरायखांनायनि उनाव आरबा बेखौनो बुंबाय जे आं बेखौनो मावग्रा जागोन।
लासै लासैयै बियो गोबां सुबुंफोरनो गाहाम रादाबफोरखौ फोसावबाय। बियो गामि गामि थांनानै जिसु ख्रिस्ट'आनो सैथो जिउ होननानै फोरोंनायसै। बे खामानिखौ मावनाया बिनि थाखाय गोरलै नङामोन, मानोना गोबाङानो बिखौ मिनियोमोन। माखासेफोरा आरबखौ नायनानै बुङोमोन, नोंलाय माथो गोदो जौ फाग्लासोमोन होननानै। दायो इसोरनि बाथ्रा बुंग्रा जाबाय, गाहाम रादाब फोसावग्रा जाबाय, बाथ्रा बुंग्रा जाबाय, नोङो माबायदि होननानै गोबाङा ठाट्टा होयोमोन, मिनियोमोन। नाथाय आरबा माब्लाबाबो जेननानै थायासै। आरो जेब्ला मिनिजायो, ठाट्टा होजायो, बैबायदि समाव बियो गोसोआव मोनसे बाइबेल सिरिखौ लाबोयो। बे जाहैबाय 1 करन्थियारि 7:27 सिरिखौ। नाथाय गियानिफोरखौ लाजि फोनांनो, संसारनि नुनायाव मुंबो रोङिफोरखौ आरो बोलोग्राफोरखौ लाजि फोनांनो, संसारनि नुनायाव बोलो गैयिफोरखौ इसोरा सायख'बाय। जुदिव मानसिफ्रा आरबखौ गोबां लासिंसिं फोनांदों, लाजि फोनांदों, अब्लाबो बियो सैसोनानै थाबाय आरो सैसोनायजों बियो जौगालांबाय थाबाय आरो इसोरनि खामानिखौ मावलांबाय थाबाय, माब्लाबाबो उनफिनाखसै। नाथाय लासै लासै जाय सुबुंफोरा आरबखौ लाजि फोनाङोमोन, बै सुबुंफोरानो आरबनि जिउखौ नायनानै, बिनि सोलायनाय जिउखौ नुनानै बै सुबुंफोराबो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों। गोबां बोसोरनि उनाव आरबा थारैनो सासे मडेल आर्हि गोनां सुबुं जानो हामारबाय। बियो गोबां सुबुंफोरखौ जिसु ख्रिस्ट'खौ नुहोबाय। बिनि गामियाबो सोलायबाय। मोनसे सभायाव बियो बाथ्रा बुंदोंमोन, बिदा आरो बिनानावमोन, आं जिउआव गासैखौबो मावजोब्बाय। धोन दौलत खामायदोंमोन, मान सन्मान खामायदोंमोन, गोबां लोगोफोर, गोबां मस्ती खालामबाय, नाथाय बेफोर गासैबो बेकार गोनजा, बेफोर गासैबो बेकारसो नुजाजोब्बाय। गुबै रंजानाय, गुबै गोजोन, गुबै जिउआ जिसु ख्रिस्ट'नियावल'सो दङ। नों बायग्लिदोंब्ला अब्लाना गोसोआव लाखिगोन, बे बायग्लिनाय गोसोआ नोंखौ दैखोनो हागोन। बेनो नोंनि जिउनि जारिमिनखौ सोलायगोन, मानोना जिसु ख्रिस्ट'आ बायग्लिनाय गोसोखौसो हास्थायो। अनजाग्रा नायगिरिफोर, बे काहिनिया केबल आरबनि काहिनि नङा। बे बै सुबुंफोरनि बाथ्रा जायफोरा पाप मावनानै मेंग्लिबाय, जायफोरा इसोरनि फारसे गिदिंनो हास्थायदों, बिथांमोननि थाखायबो बे काहिनिया। जिसु ख्रिस्ट'आ दिनैबो दरजा मोखाङाव गसंनानै दङ आरो हांख्रायगासिनो दङ। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ नुजाहोजानायनि 3:20 सिरियाव ओरैहाय बुंदों, खोनासं, आङो दरखङाव गसंनानै दरखौ सौवो। सोरबाया आंनि रावखौ खोनानानै दरखौ खेवब्ला आङो बिनि न'आव हाबनानै बिजों जाफागोन आरो बिबो आंजों जाफागोन। अब्ला दिनैनो गावनि गोसोखौ बिनो खेवनानै होदो। बियो नोंनो गोदान जिउ होगोन। बियो नोंनि मेगन मोदैफोरखौ हुगारनानै होगोन आरो बियो नोंनो जोबनो गैयै जिउनि रादायखौ होगोन। गोसोआव लागोन अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला राङा गोमायो, जेबो गोमानाय नङा। जेब्ला सावस्रिया गोमायो, अब्ला गोबां गोमायो। नाथाय जेब्ला जिउआ गोमायो, अब्ला गासैबो गोमायो। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'खौ बोजब आरो नोंथांनि जिउखौ मोनसे फोरमानाव सोलाय। बे सल'खौ नायनायनि गेजेरजों नोंथाङा जुदि माबा मोनसे सोलोंनो हादोंब्ला, नोंथाङा गुबुननोबो शेयार खालामदो, जेन गुबुनाबो सोलोंनो हाथोंसै। आरो लोगोसे चेनेलाव सोरबा गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक होनानै गालांगोन आरो लोगोसे शेयार खालामगोन। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। फैबाय थानाय समफोराव गोदान भिडिअफोरखौ लानानै फैसिगोन। थेंक इउ।